साइना लुनाय जादों। नायलांदो लोगोफोर मा मा लुदों। नैबे जाबाय हाबग्रा लामा। टावार रिदां समायदों जोंनि गामिखौ लोगोफोर। हा खोगोदान लामा बानायगोदान जोंनि गामि भलिबल गेलेयोमोन लोगोफोर बेबायदिसो खालि। जिरायसालि मेथाइ खोनासंगिरिफोरनि थाखाय लुनाय जादों नेमखौ। नैबे जाबाय गिदिर गोलाव नैबे बावनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। नायलांदो लोगोफोर बानायगासिनो दङ जाजोबाखै दिनै बानायफुंजोबगोन। भलिबल गेलेयोमोन नै जों बाहायनो।